हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै बर' माहारिबादखौ बिथा खालामनानै भारतनि खना खनलायाव थानाय बर' राव रोङै बर'फोरखौ गेबेङै बर' राव फोरोंनायानो एबसुनि गुबै थांखि। बे बाथ्राखौ एबसुनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा मैया 20 मे खालाराव एबसुजों बर' राव फोरोंनो फोरोंगिरि थिसननाय हाबाफारियाव बुंदों। भारतनि खना खनलायाव रायजो जानाय बर' राव रायज्लायनो रोङै बर' सुबुंफोरखौ आबुङै बर' राव रायज्लायनो बुंनो रोंनाय खालामनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो थांखि लादोंमोन। थिग बे लेखायैनो गिबि खेबनि थाखाय आसामनि 60 जिल्लाफोरनि 62 राव सोलायग्रा फसंथानफोरनि थाखाय 20 मे खालार खालि एबसुआ सा 29 फोरोंगिरिफोरखौ सायख'नानै तामुलपुर जिल्ला एबसुनि मावख'आव थिसनथाइलाइखौ गथायो। थिसनलाइ गथायनाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर'आ लाखिनाय बिबुंथियाव एबसुआ बर' राव सोलोंग्रा मिरु गायसननाय थांखिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बर' माहारिबादखौ बिथा खालामनानै भारतनि खना खनलायाव थानाय बर'फोरखौ बर' राव फोरोंनायानो एबसुनि गुबै थांखि होननानै फोरोंगिरि महरै बिजाथिलाइ मोननाय साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौनो गोसो होनानै फोरोंनो थाखाय खावलायो। 2024 इं मायथाइनि मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादियैनो मैया थामहिनबा 20 मे खालार खालि बर' बिजोंजों फरायनानै 2024 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ टप 10 आरो एचएस आनजादनि आर्टस, साइन्स आरो कमार्स आयदायाव सेथि मासि आवग्रिनो हानाय बर' फरायसाफोरखौ टप 10 सायख'नानै मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारिया बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि सिथ्लायाव जालाङो। हाबाफारियाव फरायसा बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे बिथांमोननि जोथोन लागिरि बिथांमोनखौबो बरायनाय जायो। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिनि मासि लानानै दैदेननाय हाबाफारिखौ बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा बेखेवनानै होयो आरो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै फरायसाफोरखौ थांखिना गुवारै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो थांखि जानाय बुंथिगिरि महरै 2024 इं मायथाइयाव एपिएससि आनजाद उथ्रिसारनो हानाय तुतुमनि मोसाहारि, जर'खा आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, एमएलए जलेन दैमारि आरो ओनसोलनि गाहाय फोरोंगिरि गोरायुं गोबां मेलेमजिबिफोरजों लोगोसे फरायसा आरो बिथांमोननि जोथोन लागिरि बिथांमोना बाहागो लायो। गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। बे जाथाया सनितपुर जिल्लायाव जादों। रायजोआव ड्राग्स गान्जा फाननायखौ जेसेबांनो होबथानो नाजादों एसेबांनो सिखावै फानसिननो नाजानायफोरखौबो नुनो मोनगासिनो दं। समबारखालि सनितपुर जिल्लानि सारिदुवार थानानि सिङाव थानाय 4 नं बगिजुलि गामिनि सासे 70 बोसोर बैसोनि प्रसाद बर्मन मुंनि सासे सुबुङा गावनि गलायाव गोबाव समनिफ्रायनो सिखावै गान्जा फानखोमाबाय दंमोन। मैया सानै उन्दै गथ'फोरा गान्जा सोबनायखौ गामिनि मानसिफोरा हमनानै सोंनानै प्रसाद बर्मन मुंनि सुबुंनि गलायाव सिग्रोमहैयो। बे सिग्रोमनायावनो गलानिफ्राय 168 ग्राम गान्जाखौ बोखांनो हायो। ओनसोलनि सुबुंफोरा गान्जाजों लोगोसे गलादार प्रसाद बर्मनखौ पुलिसनो गथायनानै हरो। मख'नो गोनांदि ओनसोलनि सुबुंफोरा खेबनै हमखांनानै फाननायखौ बन्द' खालामनो गलादारखौ बिथोनबो होखांबायमोन। दिनै भारत हादरनि आगुनि गिबि मन्त्रि राजीव गान्धीनि थैनाय सान। 33 बोसोर सिगां 1991 इं मायथाइनि 21 मे खालार खालि तामिलनाडुनि श्रीपेरेम्बदुआव जानाय मोनसे रेलियाव सुसाइड बम्बिं थामहिनबा गावखौनो फोथैना लानाय बमा बेरफ्रु होनानै बिथांखौ बुथारनाय जादोंमोन। बे जाथायाव गासै सा 16 जन सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन आरो सा 40 जननिबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जायो। सासे 22 बोसोर बैसोनि हिनजावसा कलैबानि राजरत्नमआ श्रीलंकानि उदखारि हानजा लिबारेशन टाइगारनि जानानै गावनि देहायाव बमा लांफानानै बेरफ्रु होनाय जाथायखौ खालामो। बै जाथायनि दायावनो सा 26 जन सुबुंखौ ट्रायल कर्टआव फासिनि साजा फोसावो। नाथाय 8 बोसोर आदालताव बिजिरनायनि उनाव 1999 इं मायथाइयाव सा 19 जनखौ सुप्रिम कर्टआ दाय गैया होननानै हगारनानै होयो। बिनि उनाव सा 7 दायनिगिरिनि सा 4खौ फासिनि साजा फोसावनानै सा 3खौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावो। फासिनि साजा फोसावजानाय सुबुंफोरा साजाखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानाय साजासिम सोलायनो आर'ज गाबनायखौ तामिलनाडुनि रायजो बेंगिरिया 2011 इं मायथाइयाव नलिनी मुंनि सासेनिखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनाय साजासिम सोलायनानै होयो आरो उननि समाव थाबावनाय सा 3 दायनिगिरिनि साजाखौबो जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजासिम सोलायनानै होयो। बिनि उनाव 32 बोसोर जोबथेसालियाव थाखांनाय उनाव 2022 इं मायथाइयाव सा 3 आरो 2024 इं मायथाइयाव सासेखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव हगार हरनाय जायो। मख'नो गोनांदि बिसोर साब्रैनि सासेया 2024 इं मायथाइनि फेब्रुवारि दानाव रुंसारि जायो आरो गुबुनफोरखौ श्रीलंकासिम दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि समाव गिबि मन्त्रि राजीव गान्धीखौ बुथारग्रा रावबो जोबथेसालियाव गैलिया।
धेकियाजुलियाव पुलिसआ सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। धेकियाजुलियाव समबारखालि मोनसे सुलुंनिफ्राय खौरां मोननानै पुलिस बिफाना सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरा जाबाय 32 बोसोर बैसोनि रफिक आली थामहिनबा दिघिया आरो 27 बोसोर बैसोनि रुस्तम आली। बिसोर सानैनिफ्राय पुलिसआ 8 ग्राम ड्राग्सखौबो बोखांनो हादों। धेकियाजुलि पुलिस थानानि मावख'गिरि राजा सरकारनि दैदेननाय मोनसे हानजाया ड्राग्सजों लोगोसे बै सानै सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय रफिक आलीनि न'आ केहेरुखान्दा आरो रुस्तम आलीनि न'आ थेलामारानि काथनि बारियाव होननानै मिथिनानै मोननाय जादों। बर'नि हारिमुखौ मोस्लेट खालामनो नाजानानै गुबुन गुबुन हारिमुनि जौसाङाव जोबोर गाज्रियै दामनाय मोसानाय दिन्थिफुंनाया दासान्दि ससियेल मिडियायाव गोसारगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। गुबुन हारिनि हारिमु हानजाफोरा बर'नि हारिमुखौ दिन्थिनो थांनानै गाज्रियै दिन्थिफुंनायनि थाखाय दुलाराय बर' हारिमु आफादा खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों। दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारि आरो गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारी बिथांमोना क'क्राझाराव समबारखालि खालामनाय खौरां मेलनि गेजेरजों बर'नि हारिमुखौ बेबादि गाज्रियै दिन्थिफुंनायनि थाखाय बिहु हानजाफोरनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायखौ फोरमायदों आरो बेबादि जोंनि आब्रुथि गोनां हारिमुखौ आब्रुथि गैयै खालामनानै दिन्थिफुंनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथांमोना दुलाराय बर' हारिमुनि बेन्दोंआव गोग्लैनाय गंफ्रोमबो महकुमायाव दिनैनिफ्राय थामहिनबा 21 मे खालारनिफ्राय दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरिफोरखौ गसर थिसननो थाखाय बिथोन हरनायखौबो नुनो मोनो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।